Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोननि YouTube channel आव बरायबाय ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाम जानांगौ थाम्बनेल बा टाइटेल होनानै भिडिअब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे भिडिअ लाना फैबावदों बे भिडिअआनो जाबाय लोगोफोर मोनसे दुखुनांथाव मोनसे भिडिअ आं दहाय फेसबुक नायबाय थानाय समाव नैबे भिडिअखौ मोननाय जादों आरोना बे दुखुनांथाव भिडिअआ मा होनना बुङोब्ला नोंथांमोना दा नैबे भिडिअखौ नायना लाबानो बुजिनो मोनखागोन आरोना ओमफ्राय जाय बे भिडिअखौ नुबाय मोनथिखाबाय जानांगौ आं सोरनि भिडिअ लाबोनो नागिरदों ओमफ्राय जाय नुबाय बिसोर नायालासिनो थांबाबो जागोन जाय नुवाखै बे बिथांमोना नायनो हागोन आरोना आं बे भिडिअखौ नोंथांमोन दा स्क्रिनाव होना होगोन ओमफ्राय बेनि सिगां आं मोनसे क्लियार खालामना होनो नागिरखादों लोगोफोर बे नैबे भिडिअआ जेनोखि नुगोन बे भिडिअआ मानसिया बबेनि मा डिस्ट्रिक्टनि मा गामि बेखौ आं नोंथांमोननो खिन्थानानै होनो हानाय नंला मानोना बे भिडिअनि गेजेरजों बिथाङा जेबो फोरमायना होआखै जास्ट मोनसे घटना जानायखौल' बिथाङा भिडिअनि गेजेरजों बुंना होदों आरोना नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदों अब्लानो बुजि मोनगोन मा भिडिअनि सायाव आङो नोंथांमोनजों मा भिडिअखौ नोंथांमोननो बुंगासिनो दं नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदों आरोना बिनि उनाव नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन गासिबोथ' नुनानै मिथिखाजोब्बायानो जानांगौ आरोना लोगोफोर बे गंसेल'मोन आरोना जोंहानि न'खराहाय मानोना गुबुननि थाखाय गोबाय देरा नाथाय जों गोरिबफोरनि थाखाय बे न'खरा बेसेबांबा मैल'मोन आरोना लोगोफोर नाथाय बे न'खरा मैयानि समाव गैला सिलिंखार जालांबाय होमबा हरावहाय सोरनावबाफोर उन्दुहैदोंमोन नामा होनबाय मादारा बुंबाय जोंफोरबायदि गोरिब मानसिखौ सोर नायनो सोर अनसायनो होननानै गाबना बुंबाय आरोना बेयावनो उन्दुदों खामनाय न'आवनो उन्दुदों जिखौनो दख'ना सुरिखौनो दानस' जोमबाय खम्बलाखौ गांसेबो थाखाय खामजोबखाबाय होननानै बुंबाय ओरैबायदि दुखुनांथावना आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो जोंनि कन्टेक्टनाव आङो फन खालामबाय आरोना सार आंनो अननानै फैसा इनभेस्ट नांगौ हेल्प खालाम सार जोंनि न'आव बिदि जादों होननानै बुंबाय गैया लोगोफोर मा खालामनो उफाय गैया लोगोफोर आंनि आखायावबो फैसा थाइसेबो गैया लोगोफोर ओरैबायदि भिखारि जानानै दं मानोना जोंथ' आरो मासे मोनोना लोगोफोर ओरैबायदि दुखुनांथावना आरोना लोगोफोर जोंनि न'खरा गोरिबनि सायाव गोरिब आरोना लोगोफोर सोर बुंबा सोर फोथायनो बे गंसेल' न'मोन आरोना लोगोफोर फ्राय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुखाबाय नैबे भिडिअखौ नुनानै बुजिनो हाखाबाय मा जानाय मा बोरै जाया जाथाया बेखौथ' गासिबो एक्सप्लेन खालामाखै जेनोखि जाथाय जानायखौ एसेबाबो खिथाबाय ओमफ्राय बिथाङा QR क'ड होफादों बे QR क'डआव जा हायो थाइसे थाइनैबाबो नोंथांमोना मदद हरबानो जाबाय जाहाथे बिथांमोना मोनसे गंसे न' लुनानै थाफिननो हायो जि जोम बायनो हायो बिनि थाखाय नोंथांमोना थाइसे थाइनैबाबो मदद हरबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आंनाबो मददआ बेनो जेनोखि आं हरगौमोन हरनाया खिन्थु आंनिया बेंकआ फनपेआ एसे प्रब्लेम जाना दं आरोना बिनि थाखाय आङो हरनो हानाय नंला जा थाइसे थाइनैबाबो हरगौमोन आं खिन्थु आंना फनपेआ प्रब्लेम जाना दं आरोना बिनि थाखायनो आं बिथांनो हरनो हानाय नंला आरोना बेखायनो आं नैबे भिडिअखौ नोंथांमोना जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम आरोना जाहाथे बयबो नुयो नुनानै जाहाथे बिथांखौ जा थाइसे थाइनैबाबो मदद हरो गंसे न' बानायफिननो गरिब न'खरखाया गंसे न' बानायफिननो बुहुत थान जायो जानायनि खामायनो ना न' लुनायनि खामायनो ना जि जोमनि खामायनो बेफोरबायदि जायो आरोना बेनि थाखायनो नोंथांमोना जा थाइसे थाइनै हायो बे QR क'ड नुनायाव नोंथांमोना हरबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे QR क'डखौ आङो कमेन्ट बक्सआवसो मोन्दोंमोन दे कमेन्ट बक्सआव बिथांनिनो जानांगौ ओमफ्राय कमेन्ट बक्सआव मोननायखाय आं बेखौ भिडिअआव होफानाय जाबाय आरोना नोंथांमोना बे QR क'डआव थाइसेबाबो थाइनैबाबो मदद खालामहरबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं भिडिअखौबो बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव बाय